बेंगलरनिफ्राय 2 hours आङो सालायबोबाय नै बेंगलरखौ बारबोबाय बेंगलर सिटिखौ दायो आं हायद्राबाद थांग्रा हाइवेआव दङ बिराद सान्दुं बिराद गरम दाबो मथा-मथि 9 hours दंबावो बेनिफ्राय सहैनो हायद्राबादसिम You were the shadow to my light. Did you feel us? Another star, you fade away. Afraid our aim is out of sight. Wanna see us alive. Where are you now? Where are you now? Where are you now? Was it all in my fantasy? Where are you now? Were you only imaginary? Where are you now? Atlantis, under the sea, under the sea. Where are you now? Another dream. The monsters running wild inside of me. I'm faded. I'm faded. So lost. I'm faded. Hello, good morning everyone. आङो एक्चुअली मैयानो ओंखारदोंमोन बेंगलरनिफ्राय दिल्ली थांनो ओंखारदों बाइकजों ओमफ्राय मैयाथ' आङो जिखुनु हाखु-दाखु ओंखारनाय जादों आरो बेंगलरनिफ्राय ओमफ्राय जेबो भिडिअ खालामनाय जायाखै मैया सानसे बेंगलरनिफ्राय आङो सालायनानै हायद्राबादाव थाफैदोंमोन 6टायाव सफैदों आं हायद्राबादाव 6टायाव टटेल 590 किल'मिटार जादों आरो आं जे जायगानिफ्राय थादों बेंगलरनिफ्राय बे हायद्राबादसिम सफैनो ओमफ्राय हरसे थाबाय दायो आं ओंखारफिनबाय नै आं दिनै आरो एखे डिस्टेन्स कभार खालामगोन हायद्राबादनिफ्राय आङो दायो नागपुर थांगोन नागपुरनिफ्राय आरो बेलेग जायगायाव थानानै आङो लास्टआव दिल्लीसिम बाइक सालायलांगोन आरो आं बेयाव साहा लोंदोंमोन ब्रेकफास्ट खालामखांबाय साहा लोंखांबाय दायो थांगासिनो दङ बाइकआ एयावनो नै जेबो लागेज गैया थाव सोखांबाय आरो टायराव पाम्प सोबाय आं दा सिदा नागपुराव सालायलांसै डाइरेक्ट The shadow to my light. Did you feel us? Another star, you fade away. Afraid our aim is out of sight. Wanna see us alive. Where are you now? Where are you now? Where are you now? Was it all in my fantasy? Where are you now? Were you only imaginary? Where are you
लोगोफोर आङो दायो नै नागपुरनिफ्राय ओंखारफिनबाय आङो दिनै सानसेयाव सालायबावगोन 600 किल'मिटार्स कभार खालामगोन आङो दिनै आं नै दासो आं मोनायाव थाफैनाय हटेलनिफ्राय ओंखारबोबाय नैबे नागपुरनि लामा नै आं दायो थांगासिनो दं नागपुरनिफ्राय ओंखारगासिनो The shadow to my light, did you feel us? Another star, you fade away. Afraid our aim is out of sight. Wanna see us alive. Where are you now? Where are you now? Was it all in my fantasy? Where are you now? Were you only imaginary? Where are you now? Atlantis, under the sea, under the sea. Where are you now? Another dream. The monsters running wild inside of me. I'm faded. So lost. I'm faded. I'm faded. So lost. I'm faded. These shallow waters never met what I needed. I'm letting go a deeper dive. Eternal silence of the sea. I'm breathing alive. Where are you now? Where are you now? Under the bright but faded lights, you set my heart on fire. Where are you now? Where are you Where are you now? Atlantis, under the sea, under the sea. Where are you now? Another dream. The monsters running wild inside of me. I'm faded. I'm faded. So lost. I'm faded. I'm faded. So lost. I'm faded. You were the shadow to my light. Did you feel us? Another star, you fade away. Afraid our aim is out of sight. Wanna see you. Good morning लोगोफोर again आङो दायो झांसीनिफ्राय ओंखारफिनबाय आं एक्चुअली मैया भिडिअ खालामनाय जायाखै सफैनाय समाव आं मोनायाव 7टासोआव आं झांसीयाव सफैदों उत्तर प्रदेशआव बियो झांसी की रानी लक्ष्मीबाई बेनि जायगा आरोना दा आं बिनिफ्राय ओंखारफिनबाय सिदा थांगासिनो ताजमहल आग्रायाव ओमफ्राय बिनिफ्राय हरै लास्ट डेस्टिनेसनाव सहैगोन See you.
Hai logofer, आङो नै दिल्ली मोनसै झांसिनिफ्राय आं फुङाव ओंखारदोंमोन दायो आङो आग्रायाव दङ जेरै ताजमहल खाथियाव आग्रा लखनऊ एक्सप्रेस वे बेयाव आं सालायगासिनो दिल्ली सहैनो 4 आवार्स दङ The shadow to my light, did you feel us? Another star, you fade away. Afraid our aim is out of sight. Wanna see us alive. Hello everyone. Delhi मोननो बारा गोजान गैला 80 किलोमिटारसो दंबावो आरोना एक्चुअली आं लासै फैदों बेसेबां आं हाखु दाखु सालायाखै गारिखौ आं दायो झांसिनिफ्राय आग्राजों फैदों नालाय झांसि आग्रा ओमफ्राय आग्रानिफ्राय नैबे डाइरेक्ट दिल्ली थांग्रा एक्सप्रेस हाइवेआव आं दङ नै हरै ना हरै दङ ओरैनिया ओरै आं बे लाइनाव दङ बे लाइना डाइरेक्ट दिल्लीयाव थांगोन 1 2 3 4 लेनाव दङ बे लामाया 4 लेन आरो गारिफोर लाखिनोबा नैबे साइडआव लाखिजायो नै आं जेरै नैबे गारि झांसिनिफ्राय डाइरेक्ट दिल्ली थाङो बे लामाया इउपिआवनो दङ इउपि हाइवे एक्सप्रेस वे बियो झांसि टु दिल्ली 4 लेन नै जेबो डिस्टार्ब गैया गोसोबायदि गावबागाव लाइनाव सबसे स्पिडसिन सालायनोबा बै राइटजों एसे स्पिडसिनबा गेजेराव बिदिनो आरो लामायावबो साइनबोर्ड होनाय दङ जेनेबा स्ल' मुभिं भेहिकल किप लेफ्ट होनो आरोना जायफोरा स्ल' सालायो गारिखौ नैबे लेनाव नैबे साइडजों सालायनांगौ आरोना ओमफ्राय लाखिनोबा नैबे साइडआव शल्डार होनो आरो बेखौ जेरै आंनि गारिखौ बेयावनो दोनदों आङो नै दोनथ'नानै थाथ'नो हायो आरो Halo लोगोफोर आङो दायो नयदायाव हाबफैबाय नै नयदानिफ्राय दिल्ली ओरै सिङाव थांनांगौ बे लामायाव फैबाय आङो दिल्ली नयदायाव हाबफैग्रोबाय नयदानिफ्राय ओरै आं दिल्लीयाव हाबहैसिगोन मथा-मथि 55 किलोमिटार्स दंबावो आं जेराव थाहैगोन बेसिमाव बिराद सान्दुं नायनो हाया नै गरमानो